बे समाव बयखौबो जय जिसु लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे खौरां लानानै फैदों। खृष्टान समाजनि जाय गुरुफोर एबा फोरोंगिरिफोर जाय उडिशा हादोरनि मानगोनां बिपिन लाख्रा बिहार बिथांनि मुङा नैबे बिथाङा बेबायदिनो गावनि न'आवहाय गावनि खाथि खालानि मानसिफोरखौ लानानै आर'ज खालामदोंमोन। बेबायदिनो जेब्ला बियो इसोरनावहाय आर'ज खालामबाय थायो अब्ला बे समावहाय गावनिनो जाय लोगोफोर बे लोगोफ्रा बे आर'ज खालामफुबाय थानाय समावहाय जा बै बज्रं दालनि सुबुंफोर बै बज्रं दालनि सुबुंफोरखौहाय बिथाङा कन्टेक्ट खालामनानै बेबायदिनो न' सिङावहाय हाबहोबाय। जेब्ला बिथाङा न' सिङाव हाबहोयो दरजा खुलिनानै होयो अब्ला बे समावहाय बै बज्रं दालनि सुबुंफ्रा बिनि न' सिङावहाय हाबनानै बिथां बिपिन लाख्रा बिहार बे बिथांखौहाय बेबायदिनो गोबांथार बुग्लुं सुग्लुं खालामबाय बज्रं दालनि सुबुंफ्रा। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सुबुंफोर जाय आर'ज खालामनो फैदोंमोन बे न'आवहाय बिसोरखौबो गोबांथार बेबायदिनो बुग्लुं सुग्लुं खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो जाय बै बिपिन लाख्रा बिहार होनो बे सुबुंखौहाय बेबायदिनो बाहेरायाव लांनानै टाउनफ्राव लांनानै बेबायदिनो सेन्देल माला गानहोबाय। सेन्देल माला गानहोनायनि गेजेरजों गोबोरखि दौबाय। गोबोरखि दौनायनि गेजेरजों बेबायदिनो गोबां लाजिफोनांदों आरो दा लोगोफोर बिनिनो नोंथांमोना दायो बेबायदिनो सांग्राङै था। दायो बै समावहाय जिसु ख्रिस्ट'आबो बेबायदिनो गोबांथार दुखु सैनांदोंमोन। दा साननानै नायदो बिनि जाय पिलात राजानो गथाय जानायनिफ्राय लानानै हमनायनिफ्राय लानानै जाय बेखौहाय हमजेननायनिफ्राय जाय जुदासा बे जिसु ख्रिस्ट'नि सेलामोन बे जुदासानो बे जिसु ख्रिस्ट'खौहाय फानदों। दा सेम बेबायदिनो लोगोफोर दा बै जाय बिपिन लाख्रा बिहार होनो बे सुबुंनि जाय लोगोफोर बेबायदिनो बे लोगोआनो बे बिथांखौहाय फाननाय बायदि जाबाय आरो बै लोगोआनो जाय बिपिन लाख्रा बिथांनि लोगो बे बिथांनि लोगोआनो बिथांखौहाय सुथ्रुफोरनो गथायनाय जादों आरो दा थिग बेबायदिनो बै समावबो बाइबेलावहाय दंखायो जिसु ख्रिस्ट'आबो जाय गावनि सेलाफोर दंमोन बै सेलाफ्रानो जिसु ख्रिस्ट'खौहाय दुथांफोरनि आखायाव गथायदों आरो दा सेम प्रसेस बेबायदिनो जानानै फैदों आरो लोगोफोर। दा अब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव बे गुसुं भिडिअखौ लानानै फैनायनि गेजेरजों बे गुसुं मेसेजखौल' आं नोंथांमोननो होबाय। बेबायदिनो खृष्टियान समाजावहाय बेबायदिनो खृष्टियानाथ' खृष्टियान नाथाय सोर माबायदि खृष्टियान दङ बेबो गोबां साननांगौ दंसै। जेनि गेजेराव सोरबा बज्रं दालनि सुबुंफोरबो हाबनानै थागोन नैबेफोरबायदि गोबां जोङो खृष्टियान जानानै सांग्रां थानांसिगौ आरो लोगोफोर। दा आंनि आर'ज एबा आंनि गुरैयै खावलायनाय नोंथांमोना जाहाथे बे भिडिअनि गेजेरजोंहाय बयबो बेबायदिनो सांग्राङै थागोन होननानै आं नोंथांमोननिसिम बयखौबो आसा आरो भरसा खालामबाय आरो आंनि गुसुं भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।